वाव माथो फैसा लायो र' थानस्लाना ओइ रथ' मानो नांगौ आंखौलाय खिरमि गेसाव नांनायालाय अनेकथायाव नांगौलै नोंखौ नाथायबा मोनजोबनो दोद मा होनलाबायो बियो नै जाम्बि नोंखौ एक्ट्रेसावसो लांनो नागिरदों आंनि सर्ट भिडिअ फैगासिनो दंना बे नोंखौ नांगौ जादों ए बिराद रमान्टिक हाई भल्टेज रमान्टिक शुटिंआ बै क'क्राझारनि साहानो जागोन आखाइ हमनाय गोबालायनाय दं नामासै नै जाम्बि रमान्टिकआव आखाइ हमनाय गोबालायनाय सिन गैयाबा समाया नायग्राफ्रा हिट नुवा आराम मोना दै बिब्दि बोरै जानांगौ जाखो आं हानाय नङाहाय बै प्रेक्टिकेल अनिल गावरेमा मनिसा मोनखौ नुवाखै माबायदि रल लायो बैसोरबायदि फेमास जानो गोसो गैया होमबा नों गोसोआथ' दंमोनहाय आंबो फेमास जानो बे सोखो मोखो मुलुगाव आंबो बिरथिंबायनो ओइ होनबालाय माथो अके सानना लाबाय आं दै गोसोथोनोसो खाबु लादोंना मादोंहाय बिदि होनफ्ला गोसोखौलाय आं नोंखौ थोखायोना मिथिखाया होमबा नों ओइ नुबाय आखलफोरा फिल्म गानो लांफ्लानानै फथायनायसो नङालै गोसोथोनाया उननि बाथ्रा जासिगोनलै सर्ट भिडिअखौल' गाग्रोदो दे जासिगोन अब्लालाय बिदिबा थांनोसै आं औ दे नागारजानो नंला बे बाराव खिन्थु एबार मोजाङै चान्स लानोसै आं साइड जा माबोरै आंगा मांगालै हिन्जाव नुफेराखै नामाब्रा मा आं ख्लब एरस'निफ्राय बुजोबलां बारबा आमाय मा जाबाय थाखो नोंलाय ओइ आमाय ओइ आनैसो 1 सेकेन्डनि सिमां नुदोंमोन आं नों गासिबो सिफायजोबना होबाय आंखौ बादाव होनानै फै आमाय फै जिराय फै मा सिमां आनैसो नुयो नोंलाय नोमा गैया फै जिराय फै आमाय जागोन दे आनैसो जागोन आमाय माखौ एसे नायबाय थाखो नों आंखौ आनैसो ओइ आनैसो देलाय ससे थाबायना खोन्थिलाय आंनो दै मा जाबाय थायो नोंहालाय देलाय आनैसो ओरै गिदिंलाय बाब माथो आनैसोआ एक्ट्रेस बायदि गुफुर गावदाना जाना दंलै एक्ट्रेस जाहैखासिगोन आमाय समफोरनो बै खेरमिया एक्ट्रेसाव लांहांदों आंखौ बि खिरमिया सिनेमानि लब दिन्थिनानै बहाबा फानहैनो सानाखैथ' र' एसे एरना होलांनि आं आमाय मा सानाबाय थाखो नै आनै नै बेयाव खनसे जिरायफैलाय आं नोंनि मोनसे बाथ्रा खोन्थानि नै आनैसो बे क्रिमिया थाइसेबो थाखायानो गैजाया नोंखौ माबोरै एक्ट्रेसाव लांनो हानांगौ जाखो थगायजागोन नों आनैसो थगायजागोन नंगौना आमाय औ आनैसो औ नोंनि बेबु बिखा किडनि समफ्ल गासिबो फानजोबगोथ' बियो
आयु गिलु बालुनो गिजुब्बायसो आं। आनैसो नों एसे मोजां थाल लानानै था। बारा मोजां मानसिनाथ' बियो। साला बिदिसो बियो। औ जागोन दे आमाय, नोंसो दिनै आंखौ बासायबाय। नों नङामोनब्ला आं गोथौ हाखराव गाब्र'सिगौमोन। आं दंना आनैसो, आंलाय नोंखौलाय मानो गाब्र' होनो। आनैसो थाथ'दो, थांनोसै आं। आमाय माबाफोर लोंगौमोन नामा? नांला आनैसो, गासिबो मोनलोंखाजोब्बाय। थांनोसै आं, थाथ'दो आनैसो। आनैसो नोंखौ लानासो गारगोन आं। नों आंखौ माला लांनो सानखो? मालाय संगिथायाबो जुलि जासिगोन आरो रुफाथिखौबो नायनो फैबावबायसो। रलै अमा फारामनि अमा बुन्दिफोराबो दाबो फिसायानो जायाखै आरो थालिर बागान खालामबाय, बेबो बेमारजोंनो थैजोबथारबाय। र' नैबे देग्लाय बोसोरसेखौल' नेदो। माबार लांफैखादोसो, नङाबा न'निफ्राय हरनो नागिरगासिनो। नों जायखिजाया बे नों बै माखौ दानगासिनो? रिसिभ खालामना आंनि सिगाङावनो रायलाय। हेलौ हेलौ, फनखौलाय मानो दानबाय थाखो? सुटिंआव थांनायनि थारिखआ गाबोनमोन ना? साला थगायसुला, माथो नोंलाय किकनिक बिखा फानहैग्रासोनो, दिल्ली बम्बाइ लांनानै फानहैयोनो। ओइ सोर नोंलाय? ओइ लावदाव हो, लावदाव हो, लावदाव हो। ओइ है सोरबायदि मोनदों नोङो? है माथो हौवानिसो जाखोलै माथोआलाय। ए रावबो सोलायनो रोंगौमा नोङो? ओइ है मबाइला हो, बिगुमानो। मबाइलनि बिगोमा? ओइ मबाइलनि बिगोमाया आंनो। ओइ मानसि गोरा गोरालै, नों बायदि मानसिखौ एक सेकेन्ड आंनो खोमानो। ओइ फैलै फैया मानो? बै आइ लाभ इउ बाजारनि फोथाराव दं आं, फै। ए फैलै फै। ओइ बै लावदुमखौ मिथिगौ ना नोङो? लावदुमखौ, बै बयलार दानग्राया। बे बयलारखौ जेरै लावदुमा खोन्दो खोन्दो दाननानै दानग्लियो, नोंखौबो बिदिनो खोन्दो खोन्दो दानग्लिनानै सैमा सियालफोरनो रानलाजोबना होगोन आं। ओइ साला केरमि। जाबाय, आं एरना होनाया खामानियाव नांबाय। र' लासैनो खोनासंनानै थाबायना थांनोसै आं। नांलायलायबाय था। ओइ केरमि, नांलायलायबाय केरमिनि मुलि था। दुना बुथारगोन आं नोंखौ। नांलायलायबाय फै था। बै आइ लाभ इउ बाजारनि फोथाराव दं आं, फै। बे मावजिफोरनि फाख्रि बिफां सायाव दं, फै थाब फै थाब फै। फैलै फै बै आइ लाभ इउ बाजारनि फोथाराव दं आं, फै। मानो एसेबां अख्रा नोंलाय? आं बांद्रायखौबो हाया दै, नोंबो